खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गोदानै लुफुंजानाय बिल्डिंखौ फैगौ 30 नभेम्बर खालार सानखालि बेखेवगोन। गोदानै लुफुंनाय बिल्डिंखौ बेखेवगोन बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ आरो गाहाय आलासि महरै बाहागो लाहैगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बेसुजित दैमारिया। लोगोसे बाहागो लागोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि, बिबानगिरि, दैदेनगिरि आरो गेदेमा सानसुमा फरायसा फरायसुलि बिथांमोना। बर' बिफाननि बिल्डिंखौ आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारनि समाव बिटिसिनि रांबावजाजों लुफुंनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। मैयानि हराव जालांनाय आइएसएलनि मेचआव हायद्राबाद एफसिनि देरहासार। बर'नि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारी गेलेनाय बिथांमोननि टीम हायद्राबाद एफसिआ मुम्बाइ सिटी एफसिखौ मैया जीटी मेचआव 3-1 गलाव फेजेननो हायो। मख'नो गोनांदि हायद्राबाद एफसिआ गिबि मेच गेलेनायाव चेन्नाइ एफसिजों जेनदोंमोन आरो बे गेलेनायावनो हलिचरन नार्जारीआ जोखोम जानानै मैयानि नैथि मेचआव गेलेनो हायाखै। अदेबानि हलिचरन नार्जारीआ जोखोम जानायनि थाखाय माखासे मेचआव गेलेनो हानाय नङा होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सरकारा जौनि सायाव नोजोर होदों। आसाम सरकारा जौनि बेसेनखौ 10निफ्राय 15 जौखोन्दोसिम बारायदों। रायजोआव जौ लोंग्रा सुबुंफ्रा गोबां बारायदों, जायनि जाहोनाव सरकारा जौआव टेक्स बांहोनायनि थांखि लादों। आसाम सरकारा जौनि बेसेनखौ खेबसेयैनो बारायदों 10निफ्राय 15 जौखोन्दो। मोनसे खौरांनि रिपर्टनि बायदिब्ला आसाम रायजोनि गेजेराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ एसे खमायनायनि उनाव खहा जानायखौ फोलोमफिननो नोजोरजों रायजो सरकारा जौनि बेसेनखौ बारायनायनि थांखि लायो। आसाम सरकारा जौनि बेसेनखौ बारायनायनि फारसे मोननै बाहागो खालामनाय जादों, जेराव बेसेन गोसा जौनि बेसेनखौ 15 जौखोन्दो आरो एसेल' बेसेननि जौखौ 5 जौखोन्दो बारायनायनि थांखि लादों। रायजो सरकारनि बिफाना मिथिदों दि सरकारा बे सोलिफु बोसोरनि गेजेराव जौनिफ्राय 2400 कौटि खाजोना बुथुमनो थांखि लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव गोग्लैनाय गंफ्रोमबो फरायसालिमानि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो। बे बाथ्राखौ बुंदों मेरे एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया। माजबाद फरायसालिमानि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय फोरबोआ मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजायो। बरायनाय फोरबोनि हाबाफारि बायदियै फरायसालिमानि फिरफिलाखौ बिरहोयो माजबाद फरायसालिमानि गोरायुं डक्टर प्रदीप कुमार शर्माया। बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो लोगो गोरायुं मिन्थि फाटवारिया। फ्रेशमेन ससियेल डेजों लोब्बा लाखिनानै खुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेरे एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुर्शि खोरोमदाव औवारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा फरायसाफोरनि जिउनि थांखि, गुन गोनां सोलोंथाइ आरो फरायसा सम एबा उन्दै समावनो गावनि आखल आखुखौ मोजाङै दानानै लानाय बायदि बायदिनि सायाव बिबुंथि लाखिनायजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव गोग्लैनाय गंफ्रोमबो फरायसालिमानि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो होननानै गावनि बेसेन बरहा बिबुंथियाव बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सा जिल्लानि बरमानि रमान हांखो जोहोलाव अंगद चन्द्र चौधुरीनि दिनै सारादु। बे सारादुजों लोब्बा लाखिनानै गांसे बिसम्बि दिहुनदों। बे बिसम्बिखौ बेखेवो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि सुबुं हारिमु बिजिरसं बिफाननि डक्टर अनिल बर'आ। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि देवबार रामसिंहारनि आफाद सामलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। आरोबाव अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।